बेवहाय बाहागो लानाय खौरांगिरि नोंथांमोननिसिम गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साबायखर जासिदों। जोङो गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दिनै प्रेस मिटखौ मानो थाखाय लानो गोनां जाखो बिनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला जों नुदों मैया कास्टम बसुमतारी बिथाङा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ गाज्रि रावजों सोंखारिनायखौ जों नुनो मोनदों। जों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद गलाघाट जिल्ला हिसाबै जों बिथांखौ कन्डेम खालामदों। बिथाङा दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे माहारियारि आफादखौ बिथाङा माहारियारि आफाद नंला सोरनिबा पकेटाव हाबनानै खामानि मावदों बेफोर बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों। जोङो बिनि फिननाय हिसाबै जों बेखौ होनो सिगांदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम जाथि जौगानायनि थाखाय खामानि मावबाय थादों। दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो थाखा फैसाजों फानजायाखै बायजायाखै। दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि मोनसे संबिजित दङ। संबिजितखौ दहाय होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम खामानि मावबोदों। बे हिसाबै दिनै कास्टम बसुमतारीया बबाव नुखो जे गलाघाट जिल्लानि बिथाङा गलाघाट जिल्लानिफ्राय रिप्रेजेन्ट खालामदों बिथाङा। बिथांनि हिस्ट्रिखौ बुंनो थाङोब्ला गोबां बाथ्राया बेयाव बुंजागोन। जिहेतु कास्टम बसुमतारीया मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावबोदोंमोन। नाथाय बिथाङा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों मा जाहोननि थाखाय एरख'जाखो नैबेफोर बाथ्राखौ जुदि बुरखांनो थाङोब्ला गोबां बाथ्राया बेयाव बुंजायो। कास्टम बसुमतारीया दिनै गलाघाट जिल्लानिफ्राय बिथाङा जानगाराव थांनानै बिटिआरआव थांनानै बिथाङा बिसायख'थिनि माखासे खामानि मावहैदों। बिथाङा बिपिएफआव थोंजोङै हाबनानै खामानि मावदों। जोङो बुंनो थाङोब्ला दिनै कास्टम बसुमतारीया गलाघाटआव जायगा गैयैनि जाहोनाव बिथाङा बिटिआरआव थांनानै खामानि मावहैदों। जोङो बुंगोन कास्टम बसुमतारीनि समस्तिया काजिरङा समस्ति। बिथाङा बिथांनि जि भट केन्द्र लक्षी जयन्ती बिथांनि भट केन्द्रआ दाखालि जों नायदों जोंनि जि काजिरङा समस्तिया फार्स्ट फेस्टआव दाखालि बिनि भटिंआ जानानै थांबाय। नाथाय जों नुदों बेयाव दिनै कास्टम बसुमतारी बेयाव भट होनायखौ जों नुनो मोनाखै। जोङो कास्टम बसुमतारीखौ दिनै होननो नागिरदों जे बिथाङा जुदि भारतनि सासे नागरिकब्ला बिथाङा गावनि नागरिकनि जि धर्म नागरिकनि जि मावनांगौ खामानि जि भट होनांगौ बिथाङा बेखौ मानो थाखाय भट होआखै। दिनै बिथाङा गावनि भटखौ होआलासिनो बिटिआरआव थांनानै सोरखौबा सोंखारिनाय सोरखौबा बुंनाय सोरखौबा रायनाय सैमा फाग्ला बायदि गोब्रामबाय थानायखौ जों नुदों। जों थोंजोङै बुंगोन जे कास्टम बसुमतारीया दिनै गलाघाटआव जायगा गैया। जायगा मोनैनि जाहोनाव बिथाङा बिटिआरआव थांनानै खामानि मावहैदों। दिनै कास्टम बसुमतारीया आरो मोनसे बाथ्राखौ बुंदों जे बिथाङा जाथि जौगानायनि खामानि मावनायनि बाथ्रा बुंदों। जोंनि इयुथ जेनेरेसननि साख्रि होनायनि बाथ्रा बुंदों। दिनै भेन्सार स्कुलनि प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बाथ्रा बुंदों। जोङो थोंजोङै बे कास्टम बसुमतारीखौ सोंनो सिगांदों जे थांनाय 17 बोसोर बिपिएफनि जि सासन बे 17 बोसोर बिपिएफनि जि सासन खालामनाय बे सासन खालामनायाव जोङो खुनु जोंनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायखौ जों नुनो मोनासै आरो खुनु जोंनि इयुथफोरनो साख्रि होनायखौ नुनो मोनासै। दिनै कास्टम बसुमतारीया बबेनिफ्राय धुमकेतु बायदि ओंखारनानै इयुथ जेनेरेसननो साख्रि होनाय बबेबा प्रभिन्सियेल स्कुल भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय नैफोर बाथ्राफोरखौ बिथाङा बुंलाबायनायखौ जों नुदों। बेनि थाखाय जों बुंदों जे कास्टम बसुमतारीया दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनाय रायनायनिफ्राय जानगाराव थानांगौ आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मानगोनां बिथांखौ रायनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। नङाब्ला बिथांखौ जोङो बिथांनि जि हिस्ट्रि बे हिस्ट्रिफोरखौ जों बुफ्रुना होनो थाखाय बाध्य जागोन। जों बुंदों जे बिथाङा बबेबा मोनसे राजखान्थि दोलोआव थानानै खामानि मावदों बिथाङा मावथों गावनि दोलोनि फारसे खामानि मावबाय थाथों। नाथाय बेजों सोरबा माहारियारि आफादफोरखौ सोंखारिनाय रायनाय बेखौ जाहाथे कास्टम बसुमतारीया जानगाराव दोनो। जों बेखौ गोख्रों रावजों गलाघाट जिल्ला हिसाबै जों बेखौ गोख्रों रावजों जों फिननाय होदों। जोङो दिनै कास्टम बसुमतारीखौ जों सोंनो लुबैदों थारैनो कास्टम बसुमतारीया दिनै गलाघाटनि ना बिटिआरनि बे मोनसे सोंलुखौ जों कास्टम बसुमतारीयाव सोंनो लुबैदों जे बिथाङा जोंनो बिनि फिननायखौ होनांगौ। बिथाङा जुदि
गलाघाटनि बा दाखालि बावै काजिरङा समस्तियाव जि भट जानाय बे भटआव बिथाङा मानो थाखाय एबसेन्ट जाखो तो बिनि फिननायखौ जाहाथे बिथाङा होयो तो बिनि थाखाय आङो जोंनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ जों खावलायनो लुबैदों जे सोरबा कास्टम बसुमतारीनि बखिदलाबायनाय बुंलाबायनायाव जाहाथे भुल थाङा जे दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम जातिनि थाखाय खामानि मावदों माहारियारि जौगानायनि थाखाय खामानि मावदों आरो फैबाय थानाय समावबो दुलाराय बर' फरायसा आफादा बेफोरबायदि खामानिखौ मावबाय थानो थाखाय माखासे एजेन्डा लाखानाय दङ बे एजेन्डा मथे दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै खामानि मावबाय थादों जे नोंथांमोनहा मिन्थिना लानाया मोजां जे कास्टम बसुमतारी दिनै जेरावबो जायगा गैला थांनाय विधानसभा इलेक्शनाव बिथाङा आसाम जातीय परिषदआव दङमोन नाथाय बिथाङा आसाम जातीय परिषदआवबो थिसथिनो हायासै जातीय परिषदजों बिथाङा मानो थाखाय बोखार जाखो तो आं बिनि सोंलुखौसो बिथांनाव सोंनो लुबैदों तो बिथाङा नायोब्ला बिथाङा गावनो सासे दल सोलायबाय थाग्रा बिथांनि कुनु मोनसे थांखि गैया तो दिनै बिथाङा कुनु गावनि मोनसे एजेन्डा गैया तो बेबायदि खामानि मावदों दिनै बे जोंनि जेनेरेसनखौ गावनि थांखि गैयै जे रावफोरजों बुंबाय थानानै मारै बिथाङा जोंनो मोनसे भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बाथ्राखौ बोरै बुंनो हाखो इयुथ जेनेरेसननो साख्रि होनायनि बाथ्राफोरखौ बोरै बुंनो हाखो तो नै बेफोर बाथ्राखौ जों बिथांनाव सोंनो लुबैदों तो मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ जोङो गुरै खावलायनो सानदों जे जोंनि बिटिआरनि थांनाय 2020आव जि मोनसे एकर्ड जाबाय बिटिआर एकर्ड जाबाय तो बै बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंनांगौनि सार्थआव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै खामानि मावबाय थादों आरो जों बेखौनो लुबैगोन जे नोंथांमोनहा जि एनडिएनि जि बिजाथिफोर दङ तो बिथांमोनखौ जाहाथे भट होनानै देरहासार जाहोयो आरो जोंनि बिटिआरनि जि दफाफोर दङ बै दफाफोरखौ मावफुंनायाव बिथांमोनखौ मदद आरो हेफाजाब होनो थाखाय खाबु होयो नोंथांमोनखौ आं बेखौनो खावलायबाय जे जों दिनै दुलाराय बर' फरायसाफोरखौ लाखियो गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन